आं थैनाय सानखालि नों फै रजे, आंनि गोथै सोलेरखौ नों नायनानै थांफै। मुगै बांसिनैबो नों बावफै दाहानि बारसे गोजा बिबार। नों बुंनाय नैबे आंनि अन्थाइनि बिखाखौ नों सावनानै थांफै रजे, खामफ्लेनानै हांगार जालांथों। आंखौ नेवसिनायानो नोंनि खुसिब्ला दे नेवसिलांदो। आंखौ मुगैनायानो नोंनि गोजोनब्ला दे नोंनो गोजोनदो। आंनि गोरबोआव नों नागिरनानै मोनै अननायखौ गुबुन रजेनिफ्राय मोनथोंसै। आंनि मोनफ्रोमबो आगाना नोंनि थाखाय सुजायोब्ला आं हान्थिलिया नोंनि लामाजों। आंनि फंफ्रोमबो रावा नोंनि थाखाय बिस गोनां जायोब्ला आं जेबो बुंलिया। नोंल' गोजोनै थानो नाजादो।